बिजा गारनाय पाप्पि बयफ्रेन्डआ अबाव थांखोथाय न'आवनो थाया जेबो खामानिथ' मावखाया बे पाप्पिया साला थोरसिखौल' जेन थेन सुनानै खारखोमाखायो इयो र' नोंखौ पाप्पिखौ नायगासिनोसो आं भिखारिया साला बेरायनाय जानायल' जेबो खामानि मावखाया आंनि जि माखासे सुनो दों होनदों अबाव खारखो बियो र' दहायनिफ्रायनो एसेबां गोबाव जाबाय दाबो फैनो रोंला साल्लानि घरियाबो 12 गोलैलायलांबाय दाबो सफैला बियो फन खालायनो र' सैमा दंग्राखौ खान्था मानखांनाया फनखौनो रिसिभ खालायाखै बाव दंहैमारो बियो सैमा दंग्लाया सोरबा सिख्लाजों लाइन मारियाखैथ' ना सोरजोंबा जुवा खेलायगासिनो बियो गोबाव जाबाय नामा सफैनाया जायाखै दासो सफैदों आंबो ओमफ्राय मा खबर बुंदो ओरैनोसै नोङो लाजिदों नामा ओहो लाजियाखै लाजियाखै होमबालाय माथो आंनि हिंनाय आलासिनोसो रायलायबाय दं लाजिदों खोमा नोङो लाजियाखैलै गाज्रि मोनाबा आं बेयाव जिरायनो हागोन ना माने बे दंफाङाव नोंनि खाथियाव औ हागोन दे जिराय दिनै बोथोरा मोजांथार ना औ मोजां दिनै बेनिफ्राय बुंदो दानिया आं लिंहरनायखाय गाज्रि मोनदों नामा नोङो आंखौ गाज्रि सानना दं नामा मायबाफोर खोन्थाखा दे खुला खुलि सानाखै आङो जेबो गाज्रि आरो नोंखौ गाज्रि मोनबा आङो बेयाव नोंखौ सिरि सिरि लोगो हमनो फैयामोन नोंथ' आंनि बागै गासिबो बाथ्राखौनो मिथिजोबगौ आं समायना मोननायावनो बांसिन थायो आरो समायनाखौ मोजां मोनो होननाबो नों मिथिखायो नङा होमबा आरो आं लोगो हमनो लिंनाया जेनेबा ओरैनोथ' लिङाखै आंहाबो नोंनि फारसे मायबा एसे साननाय दङ नोंहाबो साननाय दङ एसे बेनिखायनो फैदों दानिया बुंदों बुंनाया आरो मा बुंनो आंबो नोंनि बाथ्राखौ मिथिजोबगौ नोंबो आंनि बाथ्राखौ मिथिजोबगौ नों समायनाखौ मोजां मोनो होनना आं मिथिखायो नाथाय आं मोनसे बाथ्राबो मिथिगौ नों दि समायनाजों माने हेपि नङा बेखौ मिथिगौ आरो आङो बेनोथ' बिसोर जाबाय दोहोनि न'खरनि फिसाजो आं जाबाय गोरिब गैजारोङिनि फिसाला माबायसा हेपि लाखिहोनो हानो आं जालांबाय बिब्दिनो मोनसे समाव मोजां मोनफ्लांबाय दा आरो फटनो गारनोबो हाला दे सोलिगासिनोसै आरो बिदिनो माला मा जायो मिथिला होनलाय आं माने सिदा सिदि बाथ्रा बुंखायो दे खायलें खुइलें बुंनो रोङा मोनसे बाथ्रा सोंनोसै आं नोंखौ माने नों आंखौ लाइक खालायना खालाया माने बुजियासै आं माने मा बुंबावनो बुजिना लाखादो नों गावनो नोंखौ गार्लफ्रेन्ड दं होनना मिथिनानैबो आं लोगो हमनो फैदों जेला आंबो नोंखौ लाइकखौनो खालायो नङा होमबा वा आं बेसेबा रंजाबाय सानाखैमोन नों जे आंखौ अके होनगोन बा लाइक खालायो होनगोन आंबो बेबायसा सानाखैमोन जेब्लाबो सानफेराखैमोन नों जे आंखौ आंबो नोंखौ फार्स्ट नुखालिनो लाइक खालायखादोंमोन बेयाव मानो फैखौ जानो मोजांमोन माथो जिरायनोबो जायगा दंमोन नों नुहुराखै बै दुब्लिथिं आं समायना बिनानावखौ नुहुरदों खोन्थानो हागोन ना नुबा नंगौ नुनायबा मा जागौमोन दे नुवाखै दे नों टेनसन लानांला जिरायदो बेयावनो जिरायदो समायनाया फन हरगासिनो रिसिभ खालामाखै आं दहायनिफ्रायनो हरबाय थादों समायना नोंखौ नागिरबायसो दं खोमा नोंखौ रायगोन दा गोबाव जाबाथाय थुदु थांसै हरबाय थादो दरखाराखै बिनि फन रिसिभ खालायबाय थानो रांखिनिया रायनोसो फन खालायखादो बियो आं मिथिगौ रायनाय आरो खामानि मावनो होनायल' अननायनिथ' जेबो बाथ्रायानो फैखाया रायखानायल' थाथो हरबाय थादो जेसे हरो आं रिसिभ खालाया दे होमबालाय माबा आं नोंखौ दिनैनो मोनसे बाथ्रा क्लियार खालायना बुंनो होनना सानदोंमोनलै गाज्रि मोननाङा दे मा गाज्रि मोननोखाय आं नोंखौ जेबो गाज्रि मोना आंथ' दा समायनामोननि न'आवनो बांसिन थायो आरो आं गोरिब न'खरनि फिसाज्ला बेमारि बिमा बिफा सासेल' फिसाला जोंहानि न'खरा आइ आफानि खरसा मेडिसिन सिकित्साफोरा गासैबो समायनामोननि न'खरनि फैसाजोंनो सोलिजोबखायो बिसोरसो हरो नामा बिसोरनि फैसाजोंनो जोंहानि न'खरा सोलिगासिनो दा बेखायनो आं समायनाखौ गोसो जानानैबो गारनो हाया नाथाय आं नोंखौ मोजां मोनो दिनै बुंबाय आं क्लियारै आं नोंखौनो जोबोद मोजां मोनो नाथाय आं मिथिया
जोंनि मोजां मोनलायनाया इयुनसिम मा महर लाहैगोन। बेखायनो आं बे बाथ्राखौ दिनै क्लियार नोंनि सिगाङाव बुंबाय। नों गाज्रि दामोन। इयुनसिम नोंबो आंखौ बुजिनो नाजा आरो। औ आं बुजिदों। र' दे थाथ'ल' नों बेयाव दे दसेल' थाथ'। औ जागोन। लावखि सना नों आंनि हाफ गार्लफ्रेन्ड जागोन ना? औ जागोन अराय समनि थाखाय। आङो नोंनि थाखाय जेरैबायसा गार्लफ्रेन्डबो जानो हायो। इयुननि फिथाइया जियानो जाया मानो नाथाय दिनै प्रेजेन्टआव आं नोंखौ मोजां मोनो।